बरिया ओंख्रि गोबाब संनो नागिरदों नै लाफा बुथुवा थनथनि आरो लाइ नाजों ना होनोसै गोदौबाय नालाय माबा स्टार्ट जालायनाय हाय गाइस नै आंना ओंख्रि गोबाबा मोनसिगोन नै दुन्दिया हरबाय नाबो होदो नाबो होदो नै माबायदि गोदौखो ओंख्रिया नाजों ना जापानिजों लाफा थनथनि बुथुवा ओंख्रि गोबाब संदों गाइसमोन ओमफ्राय आं दा बेखौ संख्रि नांदों नाङाखै एसे नायनोसै आरो बरिया थिक थाक दा आङो बे मोनखांबाय दा बेदर एवलायनोसै बेदर बयलार आलु ना आलु होआ बिलाहिजों एकदम गोरान एवनाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो दे